खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेलवे बिफानाव एप्रेसेन्टिस एबा ट्रेनी थिसननायनि अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं नंगौ रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय सनानि खाबु नोंथाङाबो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसोब्ला आर'जलाइ गाबनो हागोन नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेआ एप्रेसेन्टिस एक्ट 1961 नि सिङाव सोलोंसाफोर एबा ट्रेनिसनि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफ्रा मावख'आरि वेबसाइट .indianrailways.gov.in नि गेजेरजों आर'जलाइ गाबनो हागोन आरो बेनि जोबथा समा 3 दिसेम्बरसिम बेवहाय गासै 5647 मासिनि थाखाय लांदां जानानै दं लोगोसे बे साख्रिनि थाखाय नोंथाङा मेट्रिक आनजादाव 50% उथ्रिसारनाय जानांगोन आरो बिनायसाफोरनाव गनायजानाय फसंथाननि ITI नि फोरमानलाइ थानांगोन बेनि अनगायैबो लेबरेटरि टेक्निशियान पथोलॉजी आरो रेडियोलॉजीनि थाखाय आर'ज गाबग्रा बिनायसाफोरनाव ITI नि फोरमानलाइजों लोगोसे फिजिक्स केमिस्ट्रि आरो बाय'ल'जियाव 12थि थाखोनि रोंग'थिनि थानांगोन SC, ST, PWBD, EBC आरो आइजो बिनायसाफोरखौ आर'जलाइ मासुल होनायनिफ्राय रेहाय होनाय जादों नोंथाङा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि फोसावथायखौ नायनो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेलवे बिफानाव एप्रेसेन्टिस एबा ट्रेनी थिसननायनि अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं नंगौ रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय सनानि खाबु नोंथाङाबो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसोब्ला आर'जलाइ गाबनो हागोन नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेआ एप्रेसेन्टिस एक्ट 1961 नि सिङाव सोलोंसाफोर एबा ट्रेनिसनि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफ्रा मावख'आरि वेबसाइट .indianrailways.gov.in नि गेजेरजों आर'जलाइ गाबनो हागोन आरो बेनि जोबथा समा 3 दिसेम्बरसिम बेवहाय गासै 5647 मासिनि थाखाय लांदां जानानै दं लोगोसे बे साख्रिनि थाखाय नोंथाङा मेट्रिक आनजादाव 50% उथ्रिसारनाय जानांगोन आरो बिनायसाफोरनाव गनायजानाय फसंथाननि ITI नि फोरमानलाइ थानांगोन बेनि अनगायैबो लेबरेटरि टेक्निशियान पथोलॉजी आरो रेडियोलॉजीनि थाखाय आर'ज गाबग्रा बिनायसाफोरनाव ITI नि फोरमानलाइजों लोगोसे फिजिक्स केमिस्ट्रि आरो बाय'ल'जियाव 12थि थाखोनि रोंग'थिनि थानांगोन SC, ST, PWBD, EBC आरो आइजो बिनायसाफोरखौ आर'जलाइ मासुल होनायनिफ्राय रेहाय होनाय जादों नोंथाङा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि फोसावथायखौ नायनो हागोन